जोंनि रायजो राजा निसिमा हालामनिसिम जोङो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। मार्टिन नार्जारिनि सायाव जोंनि निसिमा आन्चलिक कमिटिनि आबसु आफादनिफ्राय जि एलिगेशन्स होदोंमोन, थांनाय 2 तारिखनि 2 अक्ट'नि बाथ्राफोरखौ लानानै बे बाथ्राफोरनि सायाव आंबो फंनैसो क्लेरिफाइ खालामनो सानदों। बिथां मार्टिन नार्जारिया थारैनो सोरखौबा धमकी होनो, सोरखौबा बुथारनो, थैनि बाना खालामनो बेबायदि नागिराखैमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायोब्लानो हमनो हागोन जे बिथाङा ओरैबादिसो बुंदोंमोन जे जोंनि बर' समाजाव मान सन्मान होलायनो रोङै, गाज्रि रावजों सोंखारिलायनाय आरो नंखाय बाखाय रावफोरखौ बानसावनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव नैबेफोरबादिया जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला फैगोन बोसोरफोराव एबा उन बोथोरफोराव बिनिख्रुइ 3 गुन बारासिनसो जानो हागौ होननानै मोनसे कन्डिशनेल वर्डसो बुंदोंमोन। जानो हागौ होननानैसो सोदोबखौ बुंनाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो बिथांमोना बुथारनो नागिरदों, सिथारनो नागिरदों, धमकी होदों होननानै बेबादिनो जोंनि आमगुरि थानायाव एसपिनि आखायाव बिथांमोना FIR होबाय आरो बेखौ रेजिस्टार खालामबाय। नाथाय बेफोरखौ नायोब्ला जोंबो जुदि बिसोरनि एलिगेशन्सफोरखौ होयोब्ला जोंहा गोबां दङ। आबसुनि एगेन्स्टआव बा UPPLनि एगेन्स्टआव बिथांमोननि मावथि हान्जाफोरा जेरै दांखाव एबा ND जायखौ बुङो लुइस बरगयारि आरो जिबन कार्जि, बिथांमोननि ग्रुपआ जोंनि सासे लोगोखौबो हरावहाय जौ लोंनानै हरनि समाव उन्दुफुनाय समाव थांनानै बिथांखौ बुथारनो होननानै न' सिङाव नागिरहैदोंमोन। बिथाङा खारखोमानानैसो गदों। बेथ' मोनायाव थांनाय माने बिराद डेन्जार बाथ्रा, गिनांगौ बाथ्राया बेसो। दिनै UPPLनि बे ग्रुपनि मानसिफोरा गामिफोराव जौ लोंनानै कार्टुनसे कार्टुननै जौ लोंनानै लोंहोनानै मानसिफोरखौ लाफानानै गामि गामि गिदिङो आरो बेफोरखौ जोंनि मेगनजों जोङो नुदों। आरो सनाजुलियाव जेब्ला थांदों जोङो मोनसे गामियावहाय जास्ट रायलायनो होननानै थांदों, बे जायगायावबो बिथांमोना 30-35 जन बाइकजों थांनानै जोंखौ फल' खालामदों एबा सिगिहैदों। नैबेफोरबादि बाथ्राफोरा आरो आंनि न'खराव थांनानै दिनै UPPLनि मानसिया धमकी होनानै बुनो नागिरहैदों आरो फनफोरावहाय बुथारनो सिथारनो होननानै बेबायदिनो जोंखौ बुंहरदों बा आंनि लोगोखौ बुंहरदों। नैबे बाथ्राफोरासो दुखुनि बाथ्रा। जुदि बेफोरखौ नायोब्ला जोंबो FIR खौ होनो हायो, जोंबो कर्ट केस होनो हायो। थेवबो गामिनि बिदा फंबाय हिसाबै जोङो खुगा मुथुलायनानै अनलायनानै सोलिनांगौ होननानै बिसोरबो बुजियो खोमा। राजनितिखौ राजनितिक बादि लाजागोन नामा होननानैसो जोङो सिरि थानानै दङ। नाथाय बिथांमोननि बेबायदि एक्टिभिटिसफोरा, एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा जोंनि मेगनाव नुजादों। दिनै हर गेजेरसिम बिथांमोना लामा लामा थानानै दिनै फन खालामहरदों, धमकी हरबाय थादों, बुथारनो सिथारनो बुंहरबाय थादों। नै बेफोरबादिखौ नायोबा जोंबो FIR खौ होनो हायो। नाथाय जोङो दासिमाव होनाय जायाखै। नाथाय बियो जुदि कन्टिनिउ जायोबा जोंबो स्टार्ट खालामसिगोन। जोंबो FIR खौ होगोन, जोंबो कर्ट केस खालामगोन। बेबायदिनो जोंबो खामानिखौ मावलांनो हागोन। दिनै बिथांमोना मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै बिथां मार्टिन नार्जारिया जे इमसनेलै रागा जोंनानै बिथांमोननि बेबायदि गाज्रि गाज्रि एक्टिभिटिसखौ नुनानै आरो बिथांमोननि बेबायदि धमकी हरनायखौ खोनानानै बिथाङाबो रागा जोङो
आरो बर' जातिखौ थगायनायनि रागाजों बिथाङा माखासे स्लें वर्ड्सफोर बाहायनाय जादों। सासे कमन मानसियाबो रागा जोंब्रेयोबा बेफोरबादि बाथ्राखौ बाहायखायो। थिग बेबादिनो जुदि स्लें वर्ड्स बाहायनायाव सोरखौबा जुदि हार्ट खालामबायब्ला, दुखु होबायब्ला, बेखौ निमाहा बिनाय जाबाय मार्टिन नार्जारिनि जानानै, जे बे बाथ्राफोरा पलिटिकेल डिबेटआव जाखागोन माब्लाबा समाव रागा जोंनानै। नाथाय नोंथांमोना राजनितिक रोंगौबा फिसा बाथ्राखौ लानानै दिनै एफआइआर होलायनायाथ' बे सासे गोरों मानसिनि नङा, सासे मोजां मानसिनि नङा। जाय खामानिफोरखौ दिनै इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा सिं सिं खामानि मावगासिनो दङ। जों जेब्ला गामिफोरावहाय फिरफिला गायनानै दोनहैयो, बे फिरफिलाफोरखौबो बिथांमोना दानस' दुनस' खालामनानै धमकि धमका खालामनानै फिरफिलाफोरखौ बोख्लायदों। अब्ला बेफोरखौ नायोबा जों बिनि उल्थायै जोंबो एक्सन लाफिननो हायो। नाथाय जोङो अनलायनानै दङ आरो जोङो सान्तिखौ लुबैदों, जेन' आरो नेक्स्ट टाइम बेबायदि दाजाबावथों जोंनि बे निसिमा हालामाव। नोंथांमोनाव बेसेबां मानसि दं, जोंनावबो दङ। नोंथांमोनाव थै दङबा जोंनावबो थै दं। नोंसिनाव बोलो दङबा जोंनावबो बोलो दङ। नाथाय जोङो बेफोरखौ जुजिनानै लाब गैया। जोङो गोरों गोरा मानसि बयबो लेखा रोंजोब्बाय। नाथाय सोरबा लेखा गोरोङाबो जुदि थगायजादोंब्ला अन्नानै खनसे सानफिन, बा खननै सानफिन, बा खनथामसिम सान आरो खामानिखौ माव। जाय मानसिफोरा दिनै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होदों, बे बिथांमोननि बाथ्रा। जोङो दिनै बिपिएफ हान्जाखौ मानो सापर्ट खालामदों? जोङो 15 बोसोराव अपोजिशनाव थायै थायै जोङो गासैबो बाथ्राफोरखौ दिनै मोनथिजोब्बाय। दे प्रमद बर'नि आखल आखुखौ जोङो मोनथिजोब्बाय। इउपिपिएल दोलोनि मानसिफोरनि एक्टिभिटिसखौ जोङो मोनथिजोब्बाय। बिनिखायनो दिनै जोङो बिपिएफ इज द बेस्ट पार्टि, पलिटिकेल पार्टि होननानै जोङो दिनै बिपिएफआनो बयनिख्रुइ साबसिन पार्टि होननानै दिनै जोङो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय मोजां खामानि फिउचारखौहाय जौगाहोनो हाथावथाव राजनितिक हान्जायानो जाबाय बिपिएफ पार्टि होननानै जोङो दिनै बिपिएफ पार्टिखौ जोङो सापर्ट होनो ओंखारदों। बेवहाय गोरोन्थि जादों नामा? जोंनि बिबेकजों जोङो साननानै बुंदों। दिनै मार्टिन नार्जारिखौ जेब्लायबो जौ लोंनानै खोथा बाथ्रा बुंदों होननानै बुंदों। बे नंखाय एलिगेसन बियो। बिथाङाथ' जौ लोंनानै बुङाखै। बिथाङा नर्माल लाइफजोंनो, कमन मोनसे सेन्सजोंनो बिथाङा कमप्लिट सेन्सजों बाथ्राफोरखौ बुंनाय जादोंमोन। बिथाङा माखासे इमोसनेल बाथ्राफोरखौ बुंनाय जादों। बेवहाय माखासे मानसिफ्रा हार्ट मोनहैदों, दुखु मोनहैदों। बेनिखायनो दिनै एफआइआरखौ होदों। नाथाय एफआइआर होननानै बुङोब्ला जोंबो होनो हायो। आरो बुंनो सानबावदों जे जोंनि बे निसिमा हालामाव जोंनि रायजो राजाफोराबो जेन' बुजिलायनानै गावबा गावै सोरखौ सापर्ट होयो बे नोंथांमोननि बाथ्रा। नाथाय जाय न'खराव जों थांनानै बुंहैगोन, जोङो गामि दखरावहाय पकेट केम्पेनिं खालामगोन, बेयाव जोंखौ फल' खालामनो नाङा आरो खाथियाव फैदेरनो नाङा। जोंबो नोंसोरखौ फल' खालामनाय नङा आरो जोंखौबो फल' दा खालाम। डिस्टार्ब खालामबाय थानो नाङा। मोना मोना गिदिंनानै दिनै रायजो राजाफोरखौबो डिस्टार्ब होनाङा। जोंबो डिस्टार्ब होआ। आरो साननि मानसि जोङो सानावनो मावनांगौ। मोनायाव ओंखारनाय माने बे गाज्रि मानसियासो मोनायाव ओंखारो। जों बेखौ बुजिनो हायो। बिनिखायनो आङो दिनै मेडियानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। हामबायसै। गोजोन्थों।